नुबाय जाम्बा हौवा नुबाय मालायबा नै साइकेल मेकारनि फिसालाफोरानो मालाय साख्रि मोनलायलांबाय। सोर साख्रि मोनगौ मा बखिलायखौ मोजाङानो आरो साख्रि मोनबालाय साइकेल मेकारानो जा मायानो जा सोर मोनदों बेफोरबायदि मालाय गोरिब मानसिफोरानो धोनि जालायलांसिगोन साख्रि मोनलायलांनानै 40,000 50,000 खामायखायगोन मालाय नोंहासो सेवनाय होआ मास्टार जानानैबो एसेबां बोसोर साख्रि मावनानैबो माथो 40,000खौनो मोनानो। माथो बुंबाय थायो गोरिब मानसि मा बिलाय बयबो साख्रि मोननांगौ नोंहालाय मा गोसोआनो बेबायदि एसेबां गाज्रि जाखौब्रा बेनिफ्राय सोर मोनगौ साख्रिखौ गुथाला मोनदोंनो सोरबा साइकेल मेकार दंबावो नामा बे गामियाव बिसोरानो माथो ए गुथाला मोनदों मा साख्रि मोनगौनो बेलाय दे मोजाङानो मानसियालाय मोजाङानो ना गथ'आ नोंनालाय बयखौबो मोजां नुखायो र' हा नोंहालाय मानोथो एसेबां रागा जोंनांगौ जाखो सोरबाया साख्रि मोनदों मा मोनदों नोंहालाय मा जाखौ जोंफोरबायदि मानसियानो एसेबां खम दरमा मोननानै सोलिबाय थानांगौ जायो बेफोरबायदि मानसिफोरानो मालाय 40,000 50,000 60,000 नै मालाय बोसोरब्रै बोसोरबानि उनावनो लाखसे जागोन दरमायानो। ओइ जाम्बि मेगन गोसा जाम्बि जाना माला बखिबाय थायो नोंहासो साला न' गंसे मोजां गैया इसुङाबोसो मोजां नंबा न'आबो खालार फोनलायि दा मालाय गैजारोङिनि फिसाफोरानो मालाय बिल्डिं लुलाय लांसिगोन। है साला मानसियासो गुफुर गोसोआनो गाज्रिथार साख्रिया जायानो मोना मानो बर'नि फिसा मोनदों दुगानसो नांगौ है साला जाना माला बखिबाय थायो बे मा मेगन गोसा बेलाय मेगनसो खानांगोनानो गैजारोङिनि फिसायानो एसेबां फैसा मोनबा एसेबां दरमा मोनब्ला गोसोफोरखौ ख्लाब मोना नामा फिसाजोबो गैया गिदिर फिसाजो बे गामियाव बेसेबां धोनि मानसियानो गैखाया फिसाजो गिदिर थानायब्लाबो हरगौमोन आं सालानि हाबिलाबो फन खालामनायनिफ्राय खुसि जानानै जागासिनो दानिल'सो आङो चिकेन पक'रा बानायनानै जाहोबाय कफिजों आरो माबा आमलेट एवबावनो होलायबायहाय आदायाबो थेवबो मोनसे खोथा मोजां मोनदों आं आब' हाबिलाया फन खालामदों आब' हाबिलादो आदा रनिजों गोसोथोलायनानै हाबा जाबाबो जासिगौ आंहा होनबाना सासे लोगो मोनगोन आरो आंहा खामानिनिफ्राय एसे मुक्ति मोनगोन बेनिफ्राय आंहा न'आव थांनो मोनबाय थागोन आब' हाबिलाया फैबाबो जायो आदा रनिया माबार आब' हाबिलाखौ हाबा खालामथोलै आंहा लोगोबो मोनगोन दे पद्मा जाबायना बेना आरो जानोबा जानोनो जल्दि नांथारगौ रायजागोनसै र' आरो खैथाबा एवनांगौ दावदैखौ दैबो एवखागोन आरो उनाव एवबावनोसो होबावगोन आंखौ बाबु माथो साख्रि मोनबायनो माथो जाखो साख्रियालाय औ दादै मोननाय माने एपइन्टमेन्ट लेटार फैदों र' साख्रिया माबा दादै SSB नि दे मोजाङानो जाबाय दे अबाव जागोन डिउटियालाय माबा जाबाय डिउटिफोरा दा ट्रेनिंसो जागोन खोमा ना ट्रेनिंसो दा थांथ'वाखै र' दादै ट्रेनिंआनोथ' जाग्रोगोन दा लिंहरदोंसो र' थांगोन दे मोजाङानो मोनबाय आङो साख्रिखौ मोनबाय नोङो साफा बेबायदिनो गामिनि सेंग्राफोरा साख्रिफोर मोनबा मोजां मोनो आरो अबावथो थांनो नागिरदोंमोन मामायालाय ओइ गथ'खौ नागिरगासिनो र' आङो ए ला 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 आदायालाय हाबिलाखौ जानै जावलिया फाग्लासो जाबाय नामा मा बेबायदि दे ओइ मा आदा नों मानो बेबायदि थादों आरे बेटा नोंनि बिदाया खुसि जाब्लानो फ्ल'राव उन्दुयो सल'खौनो आरो दुखु जाब्लाबो फ्ल'राव उन्दुयो सल'खौनो बेखौनोथ' बुजि मोनाखै आं नों दा खुसियाव दं ना दुखुआव दं थै जाम्बा खुसियाव दं आरो बेनिखायनोथ' मिनि हाले सल' खनगासिनो खोथाया मा रादा आं बुजि मोनाखै मा जादों थै जाम्बालाय नोंबाजैजों रायज्लायबाय आङो नोंबाजैया फन खालायदों मा नोंबाजै औ नोंबाजै जागोनब्रा हाबिलालाय माथो नख्लि हाबिलासोमोन सोरबा सिख्लाखौनो रायज्लायहोनाया आयासो गुबुन सिख्लाखौ हाबिला जाना रायज्लायदोंमोन आदा माने हाबिलायानो ना जाम्बा फुट हाबिला नङा माथो बिनि मोदाया फन खालायगोन नामा आंखौ नंमारगौ आदा माब्ला फन खालायनाय हाबिलाया मैया आंसो मिथिगौ बेसे रंजादों हाबिलाया फन खालायनायनिफ्रायनो आङो अबाव थानो अबाव मानो मोनगासिनो नंगौना नङा हाबिलाया फन खालायमारदों होनबालाय आसलि हाबिलायानो फन खालायदों खोमा दे आदा नोंखौ आसोल हाबिलायानो फन खालायदों ना आसोल मादान ना बियो मा आसोल नखलि बिलाय हाबिला आरो मा जानला माला बुंलाबाय नोंलाय माइबासो बुंफ्लांबाय आंबो मा माने हाबिलायानो थारबा जेनेबा थै मा दद' बिलाय दाहाय रायज्लायगोन आं नोंखौ नोंबाजैजों फोथायाखैबा नोंनो दाहाय रायज्लायबानो जाबाय आं रायज्लायगोन बाजिजों खेबसे आंजों रायज्लायहो
नायनि आंबो हाबिला नंगौना नङा नैबे गुबुन सोरबा सिख्लायासो बे नाम्बारखौ गोसोआव लाखिनानै आदाखौ फासायनो होननानै फन खालायाखैथ' हाबिला नंमारगौना नंमारा रायज्लायनांगोन बिजों आदाखौ रियेलि हाबिलायानो फन खालायमारदोंना माबा डाउट मोनबाय थादों आं हाबिला नङा नामा नों दाखालिबावै आइया रायज्लायहोनाय बे सिख्लायानो नाम्बारखौ गोसोआव लाखिनानै फन खालायाखैथ' आदाखौ हाबिलाया एसेबां सान फन खालायाखै हरखाबनो नै दाखालिबावै फन खालायखांनायनि उनाव आरो बेबायदि माबायदि फन खालायबावनो बियो एसेबां कइन्सिडेन्सथ' जानो नाङा जुदि गुबुन सिख्लायासो बेबायदि रायज्लायफैबाय थादों आदादो हाबिलाया दि नङायानो बेबायदि जाब्ला मा जागोन आदाना आरो गोसो बायबावलायगोन आइया मानो बेबायदि खालायनांगौ गासैबो आइनि थाखायनो बेफोर जाजोब्बाय दिनै नायनोसै हाबिला नंमारगौना नंमारा आदाया रायज्लायगोन होननानै बुंदों रायज्लायबानो मिथिगोन हाबिलाबाथ' मोजाङानो दिनै नाथाय आंनि गोसोआ मानोबा मानिनो नागिरथाराखै मानोबा हाबिला नङा मोनबाय दं आं बिखौ राजा ओंखारलांसै गोबावानो जाबाय नों हासुना लाखाबायना नङाबा आरो गारियाव हासुनो ओंखारगोन आं हासुखाबाय हनै फाग्लिया दै बथलसो लानो बावगारबाय र' बथलसो दै लानि गारियाव दै गांगोन ना थौब्रोनाय नोङो लामासिम थौबाय था आं थांगासिनो बा बिबो बिफां अबाव थांनो नागिरदोंहाय आलासि जानो बबेहाय जों थांनो नागिरदों नोंसोरलाय बिबो बिफां आबै लोङोनियाव आदा गुथाल बा आदा गुथाल दिनै फैया नामा हर थागोन आमालाय बिसोरसो हर थालायगोनहाय दिनै रबिबारथ' आंबो थांगौमोन ना रोजा औ ना आब' सुखिखौबो लांफानो आब' थांनोबालाय थाङो नाङा खानाय दंहाय आंहा थाङा नोंसाबा मालाय माब्ला फैयो माब्ला मायो आं दिनै फैफिनबासो थांगोन फैया गाबोनसो फैगोन होमबालाय थाङा दे मा जायोथाय मिन्थिया आरो हर थागोन ना थायाथाय राजायासो थागोन बुंबाय दङ मा जायो नायनि थांनोबालाय थांजागौमोन आरो सुखि थांलाहाय दा आरो गोबावबो जागोन आं आरो देलायनोबो दङ दख'नाबो गाननांगोन खर'खौबो लोबबावाखै थाव माबोरैबा जाजोबदों आयु थांला दे देलायनायावनो आंना 1 घन्टासो नांखागोन थांला दे नोंसो थांदो आयु माब्लाबा थांसिगोन दे थांला दसेनो जायो माथो थौ थांनोबा नाङा थांला दे होमबालाय नोंहा थाङाबालाय दे थाथ' होमबालाय जों थांसै दे थां मिथाइ लाबफा लाबोगोन दे आब' नोंनो मिथाइ सुङा लाबोगोन पेकेटसे दे थां गोबावानो जाबाय नोंसा औ गारिफोरखौबो नांगौ बायदि मोनगोन ना मोना थांसै र' गोबावानो जाबाय जोंफोरनाबो गारिनि टेनसन गैयाहाय थांबानो मोनगोन औ दे होमबालाय फैदो बास मोननाय नङा माबायदि फै दे थां मोजाङै थां दे मा जायो दा आब' बेखिनिया बेखौ टाउनसआव होनना बुङो बेनिफ्राय बेसेबां गोजान दंबावो आदा गुथालमोननिया दंबावो राजा गोजान दंबावो बे सोंनो र' आङो ओजों रंपुरसिम थांना थाङाथाय रंपुर हाइवेसिम मोजाङै जायगा लाना जायगा सिनाया र' आंबो बे मानसिखौ सोंनि र' आदा हा आंखौ लिंदों नामा आदा आंनो लिंदोंमोन बेयाव रंपुरनि डाइरेक्ट बास मोनो खोमा ने माने बासफोरा थांखायोना डाइरेक्ट रंपुरसिम बे हाइवेथिंनो थांनायफोरा बासफोरा गुबुन दं नामाथाय माबा खायसे रंपुर जानाबो थाङो खायसे सान्थिपुर जानाबो थाङो गुबुन लामाथिं थाङो नामा बेयावनो लाखिखायो बासफोरा बेयावनो सोंना लाबानो जाबाय नोङो बिथिंनो फैखायोना बे लामाथिंनो गासैबो बासफोरा फैनायाथ' दा बिथिंनो फैगोन खालि थांनायनि उनाव आरो बिसोर लामाफोरखौ सोलायलाङो आरो खायसे सान्थिपुरखि थाङो खायसे बे रंपुरखि थाङो बबाव थांनो नागिरदों नोंसोरलाय जोंफोर रंपुरावनो थांगोन मोनगोन बेयावनो नेना था मोनगोन बेयावनो मोनगोन ना दे गोथावथार सबिया पनिरा एसे दोननि आं खुरैयाव आदा रनिया जाजोबगोन बेखौ नङाबा मा सावदों बेफोरखौलाय सोर जानो नागिरदों फुरिखौलाय एसेबां माने गेस्टिकनो आदायासो जागोन नो सोर आदाया जायो बारुखायाथ' जायानो सासेयाथ' ओंखामखौनो जायाखै दाखालिनिफ्राय सोर आदाया जायोनो माब्ला समब्रबखौ आरो दंबावो नामा फुरिया दंथ'र' आरो फिसाव सोना दोनदों आं दसेखानसो आदा रनिया जायोनो मालाय रनिया फुरि जानो नागिरदों एसेबां माने फुरि जायो नामा फुरिखौ दोनबाव गांनैसो आरो भाजाया एसेबां होनाङा एसे दोन एसेबां फुरि आरो खांसेसो गाहाम बे सबजि पनिर बेबायदि जायो नामा आरो नों एसेबां थाव होनानै मानो संदों आदा रनियानो बेबायदि संनो होबायबा दाना आंखौनो बेसेबा रायगोन सङाबाबो थां जानो नागिरदोंबालाय एसे होना फैथां फुरिया गांब्रैल' लां आरो सबजिया खमायना दोन आंबो जागोन एसे दे होमबालाय नानि सिखिरि मा आगै आंनि आलनायाव थानाय गस्ला लंपेन्टखौ लाना फैनाय थांलाय आं सुना होखानोसै जोमैयाबो दिनै माबा दोमैलुलु अखा हां सान्दुं होहां दिनै आरो रबिबार दे थां लायथां अखा हाबाबो सुना होनसै आं
जोंफोरबो दंग'आव जि सुनो थांनो नागिरदोंमोन नों गावनो सुनसै बेयाव दैयानो मोजां नंथारा आइरनथार फिल्टार खालायनांगोन बारुनो ओइ सुना होनसैलै आं नोंसोर सुनायखौ साफा मोनालाय आं नोंसोर मोजाङै सुनो रोङा सुनो रोङा मानोबा रोङा थर' जाम्बि नोंसोर सुनोनो रोङा ओरैनो सार्फआव सोमना दोनो मा जिफोरा जिनो नाङोना सार्फदोल' खारा आंना साबोनबो फोननांगौ जायो गोसोम गोफा माबा बे नाङोना गेरेसाव गावा साबोन थसे गाहाम फोजोबखायो बेनिखायनो साफा जायो जोंफोरबो सुनो हायो आरो बिदिबालाय इसिबां जि सुना होखाबाय जोंफोरो जोंनिखौसो साफा जाया होनबावो माखौबा दे साफा जायो दे आदा आं माबा नुदोंसो दिनै सिमां मा सिमां हाबिलाखौ सिमाङाव नुदों आं दिनै आदा थै मा बुंदोंलै नुमारनाय औ नुदों मा नुनाय हाबिलाखौलाय सिमाङावलाय मोजाङै गोसोआव गैया आं मा नुनाय जायखिजाया ओरैनो नुलाबायदों दा नों दाबो हाबिलाखौ मोजां मोनो नामा थै जाम्बि मा सोंबाय थायो बिदाखौनो बिदाबानो सोंनो हाया आरो नों मोजां मोनना मोनला हाबिलाखौ दाबायदियाव जुदि हाबिलाया फैना होयो नों मा खालायगोन दे मोनथिया सानाखै आं मानो सानाखै नोंलाय सान दाबायदियाव जुदि हाबिलाया फैना होयो नों जुदि हाबिलाखौ लोगो मोनो नों जुदि बेखौ मोजां मोनमारो नों मोजां मोनो होनना खिन्थाखा नङाबा नों मोनखालाबोथां हाबिलाखौ ओरैनोबो मोनाबो जानो हानायथां नोङो हाबिलाया गैखाला आव माबायदि बिनावलै बिलाय ओरैबो जाया ओरै होनलाय होमबालाय मानोथो सोंबाबो मोजाङै खिन्थाया आंखौ खिन्थायाखै आंलाय हाबिलाखौ मोजां मोनना मोना नोङो जोंफोरखौ थगायनायखायनो बेबायदि जादों नोङो आगोलनिफ्रायनो जोंफोरनो खिन्थाखानांगौमोन होनब्लाना आङो सेकेन्डआवनो खिन्थाखागौमोन हाबिलाखौ नोङो मोजां मोनो होननानै दासिम मालाय जोंहानो बाजै जासिगौमोन नोंनि थाखायनो मोनासै दासिम मालाय मा जासिगौ बेनिखायनो सिरि लाखोमानाङा बाथ्राफोरखौ जोंनो खिन्थाखानांगौ खोन्थालासिनो दोनो बेयासो सिरि सिखाव बायदि बेयासो ओजोंबा थांगौबायबो थै गथ' जानला मोनला बुंबाय थायो थां लंपेन्ट गस्लायालाय लायथां नोंथ' थारखौनो बुंदों र' नानि खिसानि नोंसोरनि सिगाङाव खिथानायमोनब्ला दोनै हाबिलाया आंनि मेगन सिगाङावनो थागौमोन